बे समाव बिग आपडेट लानानै फैदों। इन्डियान एयार फोर्स एन 32 एयारक्राफ्टआ क्रास जानानै 7 सुबुंनि जिउ खहा। 13 जुन 2022 आसामनि जरहाट एयारपर्टआव भारतारि हान्जानि मोनसे एन 32 दैथायग्रा बिरग्रा गारि खैफोद जानायाव 7 सुबुंफोरनि जिउ खहा जादों। बे जाथाया बिरग्रा गारिया हायाव बानो नागिरनाय समाव जादोंमोन आरो सासे हेफाजाबगिरि सालायगिरि खैफोदनिफ्राय बासिनो हादों आरो दा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थादों। IAF एबा इन्डियान एयार फोर्सआ बे खैफोद जानायनि गुदि जाहोनखौ संदाननो थाखाय मोनसे संदाननाय हानजा खालामदों। इन्डियान एयार फोर्सनि अफिसारफोरा फोसावनाय मोनसे गोदान बाथ्रायाव फोरमायदों दि बे जाथायाव 7 सुबुंफोरा जिउ गोमादों आरो जाथायनि गुबै जाहोनखौ दिहुननो थाखाय मोनसे कर्ट अफ इनक्वायरिनि बिसान होनाय जादों। आसामनि जरहाटआव एन 32 बिरखं बायफ्लेनायाव जिउ गोमानाय 7 इन्डियान फोर्सनि सुबुंफोरा जाबाय स्क्वाड्रन लिडार प्रशांत सिंह, फ्लाइट लिeutenant शुभम कुमार, सार्जेन्ट जितेन्द्र शर्मा, अग्निवीर वायु केम्ब्रम कुमार, अग्निवीर वायु दानिश आलाममोन। IAFआ बुंदों दि बिथांमोना जिउ गोमानाय नखरफोरनिसिम दुखु मोननाय फोरमायदों आरो बे समाव नखरफोरजों लोगोसे दंफायो होनना। लोगोसे जाथाया गिबि मोन्नाय रादाबफोरनि बादिब्ला बिरखंआ बिरनाय थिलियाव हाबखांनायनि उनावसो अर खामदों होननानै फोरमायदों।